हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाबोदों दा बे जाहैबाय नोंथांमोनहा नुबाय थादों एबा आथिखालाव सोलिबाय थानाय जादों जे गोबां बर' जोंनि माखासे इउटुब बाहायगिरिफोरा मा होनदों गोबाङानो इउटुबनि सायाव इउटुबारफोरनि सायाव माखासे एस'सिएशन दानायनि बाथ्रा माखासे खान्थि आरो बेखौनो लानानै खावनै खावथाम मानसि हानजा जानानै खावसेया जानांगौ जानाङा गोबां बायदिसिना दान्थे बिदान्थे सोलिगासिनो दङ जायफोरखौ नोंथांमोनाबो नुगासिनो दङ आरो बिनि गेजेराव सानैसो आंनि फलोवार्स बिथांमोनाबो बुंहरदों जे नोंथाङा मा बुङो आदाया होननानै दा बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ लाबोदों दा बेहाय आं मख'नो सानाखै जे जायफोर बिथांमोनहा सोर मा बुंदों मा बुङाखै दा बे एस'सिएशननि बाथ्रा एबा माबा माबि रुलनि बाथ्रा बायदिसिना बेखौ नांगौ नाङा बेनि बागै आं बाहाय रावखौबो थांखिनानै बुंनो नागिराखै जास्ट बेयाव मोनसे इउटुबा मा बुस्थु एबा मा होनो बिनि सायाव आंनि रायखौसो आं होनो नागिरदों आं मा बुंनो सानदों एबा आं मा सानो दा बेखौसो नोंथांमोनजों लोगोसे बेयाव शेयार खालामनो नागिरदों आरो बेनि गेजेरजोंनो बुजिनो हागोन नोंथांमोनहाबो बेयो मा बुस्थु निस्सय हागोन नोंथांमोनहाबो मिथिगोन आरो आंनि साननाया मा बेखौबो नोंथांमोनहा मिथिगोन दा बेयाव फार्स्टआव जोङो मिथिनो लाग्रोनि एबा बुंनो नागिरदों आं जाहैबाय इउटुबारा माखौ बुङो दा बे जाहैबाय जोङो सिगाङावबो गोबां भिडिअ मा होनो इउटुबारफोरा खालामखांबाय आंबो खालामखांबाय एलके प्रडाक्सन आरो बिथाङाबो खालामखांबाय दा आरो बे बेलायावनो आंबो बेखौनो बुंनो नागिरदों जे इउटुबा जेबो मोनसे गिदिर बाथ्रा नङा बेयो जाहैबाय मोनसे जास्ट एप्लिकेसन दा बे एप्लिकेसननि बाहायग्रायानो इउजारानो जाहैबाय बेनो इउटुबार जायो एक्सुवेलि माने इउटुबखौ जोङो बाहायबाय नालाय बेनो इउटुबनि बाहायगिरि जाहैबाय दा बाहायगिरि हिसाबैल' जोङो दङ इउटुब आरो बेनि बाहायगिरि हिसाबै इउटुबगिरि एबा इउटुबार जेखौ होनना बुङो दा बेयो मोनसे जानानै फैदों दा बेयाव मा जाहैबाय जोङो जेरै जाय गुबुन गुबुन एप्लिकेसन बाहायो जेरै केमेरायानो बाहायो सोरबा भिडिअ शुट खालामग्रा बाहायो सोरबाया माबा माबि गेमनि बाहायो एखे रोखोमनि बेबो मोनसे नाथाय इउटुबा जाहैबाय मोनसे ओरैबायदि प्लेटफर्माव गोलैयो जायहा कमार्शियेल हिसाबै लानाय जायो आरो आथिखालाव फेसबुकआबो मोनबाय दा गुबुनफ्राबो बेबायदि मोनो जायखौ एड्सनि गेजेरजों बिथांमोनहा रां खामायनायनि सुबिदाबो होनाय जायो एबा मोनसे अपरचुनिटि होनाय दङ दा बेयाव गोबां रुल्स एन्ड रेगुलेसन्सनि गावसिनि इउटुबाव दंखायो दा बेजों हिसाबै खारोबा बेखौ मोनगोन दानिया बेखायनो अब्ला नोंथांमोना बुजिनो हाबाय इउटुबारा सोर जानो हागौ अब्ला साननानै लादो जायनि मानसिनि नामाव मोनसे माने जिमेल एकाउन्ट थागोन एबा मबाइल सिम कार्ड थागोन बिथाङा मबाइल मोनसे मोजां इउटुब बाहायनो हानाय मोनसे मबाइल थागोन बिथाङानो गावनो नायगोन आरो गावनि मोनसे आइडि बानायनानै गावनो आपल'ड होनो हागोन गावनि साननायफोरखौ फोरमायनो हागोन दा बे मोनसे ससियेल मिडिया जेरावहाय गावखौ बुंनायखौ गावनि साननायखौ गावनि मावनाय दांनायखौ गावनि बुंनो गोसो जानायखौ जेरै फेसबुकफोराव पस्ट लिरो जेरैहाय वाट्सएपआव सोरजोंबा रायज्लायहरो एखे रोखोमनि इउटुबावबो बेबायदि जोङो गावबागाव मोनफा कन्टेन्ट लानानै गावनि गोसोनि साननाय बाथ्रा सोरखौबा बुंनाय मानाय बेफोराव गोसो जानानै बुंनाय बेफोरखौ गावो बानायनो हायो आरो इउटुबाव दोननो हायो दोनथुमनोबो हायो दा बे दोनथुमनायनि बेलायाव गाव हारसिंल' नायनानैबो लानो हागोन जेरै प्राइभेट आरो बेनिफ्राय सोरबा लोगोजों सानै साथामजोंबो नायनाय एबा सानै साथाम लोगोजोंल' मेनसन खालामनानै नायनो हानाय बेबो जायो पलिसि आरो मोनसेया जाहैबाय पाब्लिक खालामोबा जों गासिबो नुजोबगोन बाहाय रावखौबो बाव होबथानाय गैया नोंनि जे बुंनाय बाथ्रा बेयो गासिबो नुजोबगोन दा बेयाव नोंथाङा रेगुलार गावनि बेबायदि मोनसे आइडियाव नोंनि गावनि एकाउन्टआव बे इउटुबनि एप्लिकेसनाव नोंनि साननायफोरखौ बाथ्राफोरखौ बुंदों नोंनि मावनाय दांनायखौ नोङो दोनदों दा बे नों दोननाय नों मावनाय दांनायखौ भिडिअ खालामनानै नों साननायखौ बाथ्राखौ बुंनायखौनो नों जोंनि पाब्लिक खालामनाय लोगो लोगो जायफोरा नायनानै मोजां मोनदों बिथांमोनहा नायबाय थागोन आरो नायबाय थानाय लोगो लोगोनो नोंथांनि भिउसआ बारायदों आरो बेजों लोगोसे नोंथांखौ नोंथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै जाहाथे गावनियाव नुफिनबाय थायो जाहाथे नुहैबाय थायो दा बेखौ आसायै बयबो मोजाङै फल' खालामनानै लायो आरो बेयावनो बिथाङा सासे मोजां फल'वार्स थानाय सासे इउटुबनि बाहायगिरि हिसाबै जायो आरो बिथाङानो जुदि गाव फैसा खामायनो गोसोबो दङबा जेखौ इउटुबा गुगोल एडसेन्सनि थ्रुयैहाय मोनसे अपरचुनिटि होखादों दा बे हिसाबै मोजाङै बाहायलाङोबा बिथाङानो फैसाबो मोननो हानाय जाहैगोन रांबो आरजिनो हानाय जागोन आरो बेखौनो लानानै गोबाङानो दा इउटुबखौ बाहायसै दा बेबादि मोनसे जास्ट बे मोनसे एप्लिकेसनल' दा अब्ला जों नोंथाङा साननानै नायदो दिनै दुनियायाव जेसेबांनाखि सिम कार्ड बाहायनो हायो एबा जायफोरहा दुनियायाव इउटुबखौ एलाउ खालामो जायफ्रा बाहायनो गोसो बिसोर गासिबो इउटुबारानो साननानै ला नाथाय बेनिखायनो माखासे मानसिफ्रा सानो जे जोबोद इउटुबजों थांथाब बायदिसिना खालामनानै इउटुबनि सायावनो थानानै प्रफेसन जायफ्रा लायो बिथांमोनाल' इउटुबार बे नङा
दा जास्ट बिथांमोना गावनि मोजां मोननो माने इउटुबनिफ्राय फैसा खामायनानै मानसिफोरखौ मोजां खामानि मावहोनानै मानसिफोरखौ बुजायनानै मानसिफोरखौ माने गावजों थाफाहोनानै भिउस लानानै मानसिफोरनि मोजां मावनानै बिथांमोनहा माने बेजोंनो जा थाइसे थाइनै मोनो बेजोंनो जानो होननानै दैलि खस्थ' खालामनानै मावो जायफोरखौ जोङो जेनेरेलि मानसिफ्रा जों इउटुबार साननानै लायो नाथाय बेल' नङा गासिबो साफ्रोमबो इउटुबनि बाहायनायानो इउटुबार बियो जेनेरेलि दा बेखायनो बेयाव जेसेबां बुंनांगौ गैया आरो बे फैसा खामायनो हायि दा बेनि बेलायावबो इउटुबा गावनो बानायनानै होखायो जायफोरा गोरोन्थि बिथांमोना दाननानै होखायो गाइडलाइन दंखायो कमिउनिटि गाइडलाइन दंखायो बेफोर हिसाबै बिथांमोना गावसोरनो बानायो फारसेथिंजाय मोनसे बाथ्राया जाहैबाय माबि जोंनि गेजेराव दा ससियेल मिडियायाबो मोनसे मा होनो कमिउनिकेसननि मेडिया हिसाबै लाबाय जाय मेडियाखौ आयेनाबो सोलियो आयेनाबो आखायाव लायो दा बे हिसाबै जोंनि भारत सरकाराबो मोनसे ससियेल मिडियाखौ आयेननि सिङाव दोनदों दा बेखायनो जोंनि ससियेल मिडियायाव जिहेतु पाब्लिक नों जायखौ बुंदों बेखौ जुदि पाब्लिक खालामनानै होयोबा सोरनिबा सायाव इनाय सोरनिबा सायाव माने जोंहा जिहेतु डेम'क्रेसि सोरनि रावखौबो सोंखारिनो गाज्रियै बाहायनो गाज्रि रावखौबो मोन्थाय गैया बेबायदि खालामनायनि दा बेफोरबायदि खालामोबा सरकाराबो बिनि सायाव आयेनाव साजा होनाय जायो जायखौ गोबाङानो मोनजायोबो माने कमिउनिटि एबा जोंनि ससियेल मिडियानि मिनिंखौ बुजियालासे खालामोबा बेयाव आयेनाबो आखायाव लायो दा बे मोननै बुस्थुआल' जोंनाव इउटुबाव थाफायो दा गुबुनफोरावबो थाफायो फेसबुकआवबो थाफायो दा बे मोननैखौल' बुजिनो गोनां बाखि गासिबो जेबो नङा जास्ट सासे गथ'आ माने मबाइल नायनो गोरों बिथाङा गावहा सिम कार्ड जुदि गावनि नामाव बानायना लादों मबाइल बाहायो इउटुबाव गावनि गेलेनायखौ हगारो बायदिसिना खालामो बेबो सासे इउटुब बाहायगिरि दा बेबायदिल' जेबो गिदिर बाथ्रा गैया बेयो सिम्पोल दा बेनोमोन नोंथांमोनहाबो बेखौ जा हमनो हाबाय जानो हागौ अब्ला बेयाव माने गोनो गोथो जेबो गैया दा बेखौनो आंनि सायाव आं मा बुंनांगौ बेखौ बुंनाय जादों दा बिनि गेजेरावनो मोनसे खोथायाबो बेबो जायफ्रा प्रफेसन हिसाबै खालामो खायफाया माने ब्लग बानायो खायफाया इडुकेसननि सायाव बानायो खायफाया कुकिंनि सायाव बानायो गावबागाव संनाय खावनायखौ मोजां मोनो बाहायो दा बेफोरनि बेलायावनो गोबाङा माने इउटुबनि एस'सियेसन दानाय मानाय गावसोर रंजानाय एन्टारटेनमेन्टनि थाखाय बानायोबा जयैनो बेखौ बुंनांगौ गैया साब्रै साबा लोगो नांनानै बा 100 जन 200 जन माने लोगोफ्रा ज' थांनानै मोनसे इन्जय खालामहैगोन बेयो जेबो नङा बिदि खालामोबा बेबो जेबो नङा बेयो सिम्पोल खोथा एस'सियेसननि खोथा नालाय जयै थांनानै गावसोर मा खालामनो सानो बे मोनसे नाथाय बेनि गेजेरजों दि सोरनिबा इउटुबनि सायाव गाज्रि मावनायखौ दबथायहरनो बिस्रा जेबो मोन्थाय गैया सोरनिबा मोजां मावनायखौ गावसोरजों थाफाजानो लुबैनाय थाफायाबा माबा मोनसे जानाय बेबो जेबो एफेक्ट खालामनो हाया दा बे मोनसे बाथ्रा बेखौ नोंथांमोना सिम्पोल बाथ्रायै बयबो बुजिनो हायो दा बेखौनो बे बाथ्रा जे एस'सियेसन दानाय दायैया गावबा गावनि खोथा सानै इउटुबारजों सानै इउटुब बाहायगिरिबो दानानैबो लानो हागौ सानैजों मिलायलायनानै दागोन सानैनि गोसोजों साननाय बाथ्रा दा बेबो मोनसे बेखायनो बेयाव जेबो अबजेक्सन गैया दाग्राफोरा दाग्राजों थागोन दायिफ्रा दायियैनो थागोन दा बेयाव गावजों गाव नांलायलायनाय गावजों गाव बखिलायनाय गावजों गाव सोरबाया सोरखौबा सोंखारिनाय बियो माने जुक्ति नङा आरो दा बे मोनसे बाथ्रा मानो होनबा बेयाव गावजों गाव माने गुलाय गुजाय लाबोनायनिसो लामा जानानै दङ दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे बाहाय शेयार खालामदोंमोन दा बुजिनो हाबाय जानांगौ नोंथांमोनहाबो आरो जायफोर नोंथांमोना फंबायमोना आंनि सायाव माबा मोनसे बुंजानो लुबैदोंमोन नोंथांमोना निसय बुजिनो हाबाय जानांगौ एसेनोसै गोजोन्थों।